बेलेगा हामबाय बेले नायथावबा खुसिनि खबर जों अरा थिन जास्ट जोंनि वाइटिएफ नो दै जों गायसा जिसो थलायगा फाइनाल बसकायनि सालाव जे जोंनि थांजानि मारना जों दाथे जत बिसिवनो जों प्लांनि थांमोन बागै बेयाव जागा जों बडि दुबान कुरमानि कते पछे माने गदवानि जों जत युथ जे एक्टिभिटी जत तंगै बासा फाता थाबायखा जों जत तैनो जों दिनै सालायमानि खुब रेदाल गाहाम जों वाइटिएफ रते बसकान सालाव लास्ट फाइट देहा देशो गोबां थांजानि मारना जों जे कोन कर्ब कन्सियस जों थप्लाय खान बागै दिप्रमथा YPF DWF थांजाव माने जों प्लांगै मोन जों थप्लाय खाने मो जों बेलेग ना गाहाम मेसेज मागाबो जों बगरा हामबाय जों YPF रंनो दे दिप्रमथा DWF जों मो थाइगे जरादमान बागै जेथिन फाइनाल बसकान सालाव जों मोदागै जों सामखायखाने जों थांजाखै जिस खायखाने दे जों फाइ जिनि दे खनानि 9 तारिख जिनि खना इंडियन डे अनेन देव जों जत जिनि हस्पिटालाव जों साफाय खैनाय दे जिनि एसएम अफिस साफाय खैनाय आमबागैबो जों दिनै सालायखा जों जत बिसिनो जों सालायबेखा तामो लास्ट जिनि बिसि अर जों सालायबेखा खाना जों अ बिसि खायनाय आमबागै जों मोथायखाने जों दिनै ग्रेटफोर आइवना जों ते बसा आगो थांनाय जे जों जत बिसिनो जों खामनाय बागै जों रेडि खामबाय थैंक इउ